आरो सोलों दिनै एक्स भलुन्टियार फर्सनि बै आयंमोननिफ्राय सोलों दिनै दावराव दैख्रेब नार्जारि आयंमोन बायदिनिफ्राय सोलों दिनै अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदिनिफ्राय सोलों दा दिनै गोबां दिनै जोंनि हारिनि गेजेरावहाय आफादफोर दं बिथांमोनाबोथ' दिनै गाव गावनि आफादफोराव थानानै खामानि मावगासिनो दङ दिनै नोंथांमोना माहारियारि जाथिनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै गावनि इमेजखौल' बानायना लानानै पलिटिकेल हान्जा दिनै आखाइ हमलायहैदों आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बबावबा जइन जानो दंबावोबा थांनो थियारि जानानै दंबा ओंखारलांखा बेनो सम मोनगोन हरलाबा मोनगोन बेदलाब मोनगोन बेखौसो हास्थायदों नोंथांमोना मोनसे लैखोन आरो बैबायदि अलसिया दैदेनगिरिफ्रा गावजों लोगोसे बयखौबो लानानै गब'फागोन बेनिखायनो जोङो नोंथांमोन बायदि दैदेनगिरिनि उन खारफाया आरो नोंथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जोंनि समाजाव जोंनो नाङा